그리카 탄창은 만년에 동타이 동리보 동타이 그리카 탄창은 만년에 하유무르무르 저라 샤시라이프루 하유무르무르 저라 샤시라이프루 언제 가보셔도 Bubagra to chini imang bubagra bo de chini bagai kabang ma samong klai kelang thangka umur pa san sikang bo chono hayakar kelang thangmani sung thanjang na ne hinga ke chini man thairo man na hinga ke sung bono bar bar chini maharaja bir bikram no muitama khainai boni asai mani boni thima salna muito klai lukorok no borok 184 জন রাজা রক চিনি হাবু বাগারক সামংতাং ফাইমানি অকবরক নো जों बारबार चिनि चिनि लुकरक नो जों मा सानाय बासा गोबां मा दावफान सायमिया दंखौ चिनि बुबाग्रा रक नो हामिया साय दंनाय दंबायखौ बुबाग्रानि सामं नो माने सिलें जागाय दंनाय दंबायखौ के जों बन बारबार मयत खायै ब सामंतां क्लामन चिनि बागै बनो जों मर्डन आर्किटेक्ट चिनि विजनरी रुलार ब जेबाबे चिनि बागै त्रिपुरा हास्टेन नि बागै जे बे सामं तां थांगा आ सामं रनो त बय थां जानाय एयारपोर्ट खायया रोंनि बागै बसकसा तिगलंखा कताल को खे युरोप नि हाइके सिनरो राजा खरगनो सामन बागै फिसा तिगलंखा अबेरका गोबां ससियेल रिफर्मनि सामं तां गलां थांगा इके ब हा खाति कलां थांमन बागै जों तबे एडिसि रखनि माने दङ आ बिसोन के बन बगै थांगा के जों हानि बासारो जों पाबंनाय जों तै कमाय थांनाय सिनि काम जों कग्रा कुमार अबरगनो जों पालखे थानसाके थुमसा दे तैबो दे थानसांलाय मानो आबन कैसे मेसेज ओ बुबाग्रानि वान सारा चिबा बिसि उमा सालो ओ हा कगनो अर ब्लंग तंगनाय रग हाइनो मन्तांग तंगनाय रग अनुना सरा काकरा सरा हाजरा पारा तंगनाय रगनो भाइन जतन जों अकंनो खसाके जों पालबासा तंगनाय नांनाय बुबाग्रा सं सामु तांनाय मानो बोलनो ना हाइनि अर खायजाक मानि ना थाथावके अर सामु मसामु लेखे जों पाललेखे आरो जगा माइरो सारमान दङ मार खामा के बुङाइ आइ माइरो कि जतन जों मोटामोटी जों एलाकानि जे फाइनेर ग्रसामनाय मासानाय जतन जों सारिखा फाइदि माइ फाइसा चालाय न जागानो हाइनि हुकनि माइरं माइ तालना वइनो जों चालायनि जतन माइ फाइसा खाबासा तंलायनि माइ सा हामबाय